गाबोन खालि फुजा जालायलायनोसै। सना र' साननैसोनि उनाव होगोन दे। माला साननैसो फुजायानो गैला नै। संफोरनो बाल गैथारला। सिन्था लानाङालै नोङो सना, आङो गाबोन बाबानाव फैसा बिनानै बायनानै होगोन दे। औ दे, थगायनो मोननाय नङा हयले। मानो थगायनो आंलाय नोंखौ सना? दे बिदिबालाय दोनसै। दानो दोनो नामा? दोनथ'वालै र' सना। आं बेस्थ', दोननोसै। मानो बेस्थ' जालायखो? मा मावनायनि? मा खामानि मावबाल' बेस्थ' जायो नामा? दोन, रायलायनो बादों आङो। दे बिदिबालाय। दोनथ'। मा होननानै बिबावनांगौ आं बाबानाव? बाबाया फैसा गैया होननानै खोन्थाखाबाय आंनो। एसेबां थगायनानैब्लाबो गस्ला लंपेन्ट बायनो होननानै थगायनानै 10,000 बिबाय आं बाबानाव। बाबाया गोसोआव दुखु मोनलायलायबाय बे आंनि थाखायनो। थेवब्लाबो दिनै खनसेबाव बिनो नायबावसै आं बाबानाव। बाबा! मा फिसा, मा जालायखो? बाबा, फैसाखौ मोनदोंना मोनाखै? गैया फिसा, मोनाखै दाबो, खबरानो गैया। आहा गस्ला बायनांगौमोनलै बाबा। उनाव बायदो फिसा, बे बोसोराव दाबायथ'सै। दे बाबा होमबालाय। सना, आंखौ बेरायनो लांदो थ' जिब्लायाव, आं जि बेरायनो लुबैदों। आंहा बाइक गैयालै सना, माजों थांनो? आं बेखायनो बाखायोलै बेखौ, बाइक बायनो थिनबाबो बाया दाबो। बेरायनो लुगैबाबो मोनला आङो बाल। उनाव थांगोनलै सना, बाइक बायबा। नोंनाबाथाय खालि उनाव जेखौबो उनावल', खालि उनाव, सिगाङावनो जानो रोङा मानसियानो, फाफसो। बाखायोसोहां। आरो बोरो आंनि गिबालाय दख'नाया? गैया बेबो सना, उनाव जागोन दे। हाबा बेसे उनाव जागोन? खालि उनाव बाल, बाखाबायसो आं। साननैसोनि उनावलै सना। दे खालि उनाव बाल, खालि फुजायानो फैलायलांबाय। दे नेना थाबानो जाबायना सना, माखौथो सिन्था लादों? दे बाल। आफा, थाथ'। हो? आफालै, बाबा। हा मा जाखो फिसा? बाबा नोङो बहा थांनो नागिरदों? आङो बैहाय खामानि नागिरहैनो नागिरदों फिसा। ओमफ्राय नोङो बे लामायाव मानो फैदों? बाबा, आङो नोंखौ होसोबोनानै फैदोंमोन बेयाव। मानोबा फिसा? थां न'आव थांदो, बेयाव थानो नाङा, लामायाव गारि मथर खारो। आं उन्दैबाव नामा बाबा? कलेज फरायलायबाय आङो, आरो गारि मथरखौबोथ' आं एरखेनो रोंखाबायना। हा मा जादों दे बुं फिसा। खामानिया नै टाइमा हास्लाबनाय नङा आंहा दा। बाबा, फैसाया जादोंना जायाखै बेखौसो सोंनो फैदोंमोन आङो। गैयालै फिसा, मोनाखै दाबो। मालिकआनो मास मोनसेनि उनावसो फैगोननो, मालिक फैबासो बेथनखौ मोनगोन। दा बेखायनो न'खरनि संख्रि फानलुनि थाखाय एफा एनै फिसा फिसौबाबो खामानि नागिरनो थांनो नागिरदों फिसा आङो। थां कलेजाव थांदो नोङो माबार। जागोन दे बाबा, अब्लालाय। मा सना, मानो लेंहरामोन? बोरो आं नोंनाव बिनायालाय? बियो? मा बियो बेलाय, बोरो हो? माबालै सना, आं बायनानै होनो हानाय नंला। मा? आंखौ एथ' गोबाव नेनानै नोङो दासो बायनानै होनो हानाय नंला होननानै बुंबाय। उनाव जागोन होननानै थगायफ्लानानै। बिदिबालाय मानो सिगाङाव बुंखायाखैमोन नोङो? मा बुंनो सना, गावनो आंखौ बायनानै होआबा नोंखौ नांला होनबाय थायोबा। बुरबक, नांखाला आंनो नोंखौ। मानो बिदि बुङोब्रा? आंनाव फैसा गैयालै सना, आरो बाबायाबो जोंना लेबारसो मावो, नोंनो मोनथिखायो माथो। बाबानाव फैसा बिदोंमोन आङो नोंनो ड्रेस बायनानै होनो थाखाय। आंनो ड्रेस नांगौ होनना थगायना बिदोंमोन आङो। नाथाय मा खालामनो, बाबानाबो दरमाया मोनाखै। बेखायनो नोंखौ साननैसोनि उनाव होननानै बाबानि दरमा मोनगौबा नोंखौ नेथ'नो थिनबाय थादोंमोन आङो सना। नोंनि बियो रावा नंखायसो बुंनो नोङो आंखौ थगायबाय थाखायोमोन। आरो नों आंखौ आं बेरायनो लेंबाबो जेरावबो बेरायनो लाङामोन। थगायखायोसोमोन नों आंखौ। गुबुन बयफ्रेन्ड मोनबा आंखौ मा लांखावनो गोजान जायगायाव बेरायनो लांगौमोन। आरो आं बिनाय मानि गासिखौबो सुफुंनानै होनो हागौमोन, आरो गासिखौबो होफैजोबनो हागौमोन। मानो गंस्रिनानै थादों नोङो हो? मानो गंस्रिनानै थादों? दा मानो राव गैया हो नोंनि खुगायाव? आं गलामनि फिसानि खावरि होननानै नोंनो खोन्थाखादोंमोन माथो। नोंसो आंखौ ब्रा मोजां मोनदों। थेवब्लाबो आं नोंखौ थार गोसोजों मोजां मोनबोदोंलै लामब्रे। नंखाय मोजां मोननाय नोंनि खुगायावल' साला जेबो गैया, सलफासो। बेयावनो मोनथिखायो माथो नों आंखौ फिनानै जाहोनो हामारनाय नङा। बिदि नङालै सना। मा बिदि नङा बेलाय हो? आंनि फिसा फिसौ जिनिस बिनायखौ नों दानो होनो हायाबालाय उनावलाय मा होनो हागोन नोंलाय हो? नोंखौ बयफ्रेन्ड लानानै आंहा आंनि लाइफखौसो बरबाद खालामनानै लानाय बायदि जादों। नांला आंनो नोंखौ, नों आंनि बयफ्रेन्ड नंला। गुड बाय नङा सना, गुड बाय दा होन। आं नोंनिफ्राय गोजानाव थानो हानाय नङा सना। लेक्सार मारा। नों आंखौ मानो नेवसिलांनो नागिरखो सना? आंखौ नागारनानै मानो थांनो नागिरखो नोङो? नों आंखौ बुंनाय समायखेराफ्रा बै समाव रेस्टुरेन्टआव प्रप'ज खालामनाय गासिबो बाथ्राफ्रा बहा थांजोबखो सना? बहा थांजोबखो? मा सना, नोङो 10,000नि दख'ना गांसे मोनैनि थाखाय आंनि गोसोखौ सिफायना गोजानाव थांनो नागिरदों नङासै? आरो नोङो आंखौ दख'ना थाखा फैसानि थाखायसो मोजां मोनदोंमोन नामा? बिदिबालाय मानोथो आंखौ आं गलामनि खावरिनि फिसाला होननानै खोन्थासेयावब्लाबो आंखौ मानो गोसथोआ?
गुबुन साख्रियावला मालदार सेंग्राखौ लाबानो जायोमोन ना होनबाना गासिबो लुबैनाय हास्थायनाय मानि नोंनो 1 सेकेन्डावनो सुफुंनानै होनो हागौमोन दा आंनि गोसोजों गेलेनानै आंखौ लामा ससेयाव नागारनानै हारसिङै थांनो नागिरबाय नोङो बुं मानो सिरि थादों नोङो बुं मानो सिरि थादों नोङो बुंलाय गोरोब फाबसि नाङानो नों बायदि हौवाखौ लेक्सार मारा जेबो खामानियाव गैया थादो नोङो गुड बाय आंजों लोगो हमनांला आंजों रायलायनांला नोङो आरो दिनैनिफ्राय आंनि बयफ्रेन्ड नंला नोङो फाबसि सना आंखौ गारनानै दा थांना हगार फाबसि आखाया आखायाव मानो हमथादों नोङो सनालै आंखौ दागारना हगार आखाया फाबसि सना आं नोंखौ मोनाबा थैगोन नंखाय मोजां मोननाय बिदिबालाय आंखौ मानो मोजां मोनामोन आंखौ एथ'ग्राब बिदि मुगैनोबालाय आंखौ मानो मोजां मोनामोन आंखौ मानो प्रप'ज खालामामोन गलामोना खोन्थासेयावबाबो सना फिसा ओइ फिसा बेयाव मानो जिरायबाय थाखो नोंलाय जाम्बा जेबो नङालै आफा जेबो नङा ओरैनो बारसो जादों आङो फैसाया मोनबाय फिसा थां नों फैसा 10,000 बिनाया आंनि खरसेयाव दङ थां लायदो थां आयौ दासो नोंगौ नामा आफा औ फिसा नों ड्रेस बायनो होननाया थां बायहैदो फिसा औ बाबा बाबा आं दिनै जोबोद खुसि लाभ इउ बाबा दे फिसा दे जाबाय बायहैदो थां दिनै हयले बे दख'नाखौ हैनानै प्रप'ज खालामबोफिननो सां लामब्रे सनाखौ आंखौ दख'ना बायनानै होनो हाया सानलायथारदोंथ' बियो र' दिनै हैना फैनां बयफ्रेन्ड लानानैसो आङो जि खुसि मोनबाय सना सिगां समावनो नोंखौ आंनि बयफ्रेन्ड लानो हानायमोनब्ला बिराद गोजोनगौमोन आङो थेवब्लाबो अरजाला दाबाबो नोंगौ नामालै आरे मा नोंगौ नामा होनबाय थायो नोंलाय नोंगौब्रा ए सना लामब्रे हो सोर गाबज्रिखो आंखौलाय सनालै मा नोंसो थगायसुला हो मानो फैबावदो नोंलाय सना नै आङो नोंनो दख'ना लाबोदों मनायाव सोनानै नायलाय माबायदि नाङा आंनो नोंनि दख'ना थां गोख्रै बेयाव मानो फैदों नोंलाय नायदोब्रा सना नोंनि थाखाय अननानै लाबोलायबाय आङो थोर बुरबक फाबसि नों आंनि बयफ्रेन्ड नंला आंखौ सना दाबुं बेयाव नै बेसो आंनि बयफ्रेन्ड जाबाय मोनथिबाय दा नों दा आंनि बयफ्रेन्ड नंला मोनथिबाय दा गोसोआव लाखि आयौ माला बयफ्रेन्ड गोदान लालायलायखो नोङो आंखौ गारनानै गोसोसो नै थेवबो लाखिदोब्रा सना दख'नाखौ एसे आराम अननानै बायनानै लाबोलायबाय आङो ए नोंगौ नामा हो औ सना नै गानै नायदो नोंनि नोमफा खामला मावनायनि फैसाजों बिदि दाहोनब्रा सना गोसोआव दुखु मोनो ए नोंगौ नामा दे हर मालाय लाबो दख'नाया गाननां हर लांफैदो सना न' सना फसायबायना लायां नोंनि मुगैसु बे दख'ना आयै मानो गारखो ना फसायाखै नामा सना गोदान बायना लाबोफिननांगौ नामा आङो गोदान बायना लाबोफिननांगौबा लाबोफिनगोन दे आं फसायाखैबा नाङा आंनो नोंनि जेबो दख'ना नों मानो बिदि बुंखो सना इमान खस्थ'यै आङो नोंनो दख'ना बायना लाबोदोंमोन नाजावदो ना सना लाखिदो न' Get out from here नों आंनि बयफ्रेन्ड नंला आंहा बयफ्रेन्डा गोदान जाबाय आरो आंखौ बेयाव सना होनना बुंबाय थानाङा आं नोंनि गार्लफ्रेन्ड नंला मोनथिबाय बुजिना ला Get out from here आं नोंखौ मोनाबा थैगोनलै सना नों मानो आंखौ बिदि बुंखो आं नोंखौ मोनाबा थैगोनलै आङो दा मोनायावनो थैगोन आङो थैहै बहा थांनानै थैहै आंनो मानो खोन्थादों थैगोन नों आंखौ एथ' नेवसिबाय गलामनि फिसा होननानै आरो सिगां समाव मोनथिखासेयावबाबो आंखौ लानानै दासो नेवसिबाय आंनि दुखुखौ बुजियासै नों आंखौ फोथाय खेबस' खालामलांबाय नोङो बुजिगोन नोंबो सानसे समाव आं बायदि दुखु जानांगोन अब्लासो बुजिनो मोनगोन ना नोंबो आं बायदि जानांगोन सानसे समाव थगायजागोन नोंबो गोसोआव लाखि जानांगोन नोंबो आं बायदि सानसे समाव नंखाय मोजां मोननायाव गाब्र'नांगोन माथो दाख्लै थैनो होननायालाय थैयाखै नोंलाय दिनैसो थैगोन होननानै बुंफ्लालायदों थैग्रामोनब्ला मालायखौनो थैखांसिगौमोन नोङो लाजिनाय मोनबाय आङो नोंनि थगायसुलाला महरखौ नुनानै थैगोन आं दाहायनो थैगोन नायबानो जाबाय नों आंनि गोथै सह'खौ नायनानै गाबनोल' नाङा मिनिनानै खुसि थाबानो जाबाय नों नोंनि बयफ्रेन्डजोंल' खुसि थाबानो जाबाय आरो नंखाय मोजां मोननायनिफ्राय गावबागावखौ रैखा खालाम नङाब्ला आं बायदि सानसे समाव जिउ खोमानो गोनां जानानै फैगोन सना नों थाथ' दे नै मामिनि कल फैदों आंनाव आं रायलायहरगोननि नंगौ नामा औ दे थाथ' बेबि आं रायलायहरगोननि मामिया मानोबा फन हरदों इम्परटेन्ट खोमा दे अब्लालाय सना नों बेयाव हो औ बेबि
आयु दिनैसो नुबाय नोंखौ मानो आंखौ गारनानै थाङामोन नोङो Hey baby आं गाराखैमोन नोंखौ गावहासो आंखौ रागा जोंना थादों सरि बेबी आं मोनथिनो हायैयाव नोंखौ रागा जोंना थाफ्लांदों जेबो नङा दे सना फै सना आंनि बिखा गेजेराव औ बेबी हो जालु खाख्रि बे मा खालामनाय जादों आरो समायना नों आंनि बयफ्रेन्डजों मा बियो नोंनि बयफ्रेन्ड औ आंनि समायना ओमफ्राय नों मानो बेजों गोबादों बियो आंनि बयफ्रेन्डसो लामब्रे बियो आंनि बयफ्रेन्ड मोनथिस'नो हायै बुजिस'नो हायैयाव रागा जोंनाय नांलाय खमलाय दावराव दावसि सोमजिदोंमोन जोंनि मोजां मोनलायनायाव नाथाय दा बुजिफिनबाय जों सानैबो आरो दा जों खौसेयै थाफिननो लुबैबाय लामब्रे ओइ जालु खाख्रे बुंलाय नों मानो सिरि थादों नंगौना नङा समायनानि बुंनाया नोंगौ लामब्रे समायनाया आंनि गार्लफ्रेन्ड बेजों जों सिगाङाव नांलाय खमलाय जादोंमोन नाथाय दा मोजां जाफिनबाय आं दा बेखौनो फसायो आरो बेखौनो लागोन नों आंखौ निमाहा होदो लामब्रे आरो दा बेनो आंनि गार्लफ्रेन्ड समायनायानो आंनि जिउ थां नोंबो नोंनि बयफ्रेन्डखौ बुरखायनानै मोजाङै रायलायलायनानै लायहैफिनदो थां हो नों मा बुंखो बेफोरखौ अब्ला नोंबो आंखौ नंखाय मोजां मोनदोंमोन औ लामब्रे बिनि थाखाय आं नोंनाव निमाहा बियो आइ एम रियेलि भेरि सरि लामब्रे आंखौ निमाहा होदो थौ समायना जोंहा थांनोसै फैदो थौदो सना गासिबो आंनि भुलजोब दासो बुजिनो मोनबाय आं मोजां मोननाया माबादि खिफि हंलाया सैथोमोन गासिबो आंनिनो गोरोन्थि खिफि हंलाया दाबा मा खालामदों बेबा आं दासो बुजिनो मोनबाय मोजां मोननाया थाखा फैसाजों रुजुजाया गोसोजोंसो दासो बुजिनो मोनबाय आं गासिखौबो महराव नुनानै फसायदोंमोन गलाम सेंग्राबाबो नाथाय बिनि गोसोखौ नोजोर होआखैमोन बिनि गोसोआ थारमोन एथ'बां मोजां मोनोमोन आंखौ खिफि हंलाखौ थांनानै दानो लोगो हमहैनोसै आं जोंखौ मानो गारना थांखो फिसा जोंखौ मानो हारसिङै गारना थांखो मा दायनि थाखाय नोङो मानि थाखाय बिदि खालामनानै लाखो गावनि जिउखौ फोजोबनानै लाखो नोङो फिसा दा नोंनि अनगा जों बोरै थांना थानो फिसा जों बोरै थांना थानो सोरनि अननायखौ लानानै सोरनि मोखांखौ नायनानै जों बोरै थांना थानो हाबावनांगौ फिसा नों मानो गावनि जिउखौ फोजोबनानै लाग्रोखो मा दायनि थाखाय खिफि हंला आंनि थाखायनो नोङो बिदि बासिनांनानै थैबाय नङासै खिफि हंला गासिबो आंनि भुलजोबमोन खिफि हंला आंखौ नों गारनानै थांबाय माला बायनो मा ओइ सिख्ला नों सोर आंनि फिसालाया नोंनि थाखाय जिउ खोमादों नों सोर आरो मा दायनि थाखाय आंनि फिसालाया जिउ खोमाखो खोन्था माबार गासिबो आंनिनो गोरोन्थि आंनिनो भुलजोब आयै आंनि हांमा थानाय आयै जानो गोनां आयै मा आयै नों आंनि फिसालाखौ मोजां मोनोमोन नामा औ आयै आङो नोंनि फिसालाखौ मोजां मोनोमोन नाथाय आङो बिनि अननाय होनायखौ बुजियाखैमोन बेयो आंखौ बेसेबांबा अनोमोन थार गोसोजों आंनि थाखायनो नांगौखिनिखौ बायनानै होफैलायदोंमोन दख'नाखौ नाथाय आंनि आजावैयाव आंनि बुंनाय आंनि रायनाय आंनि नारसिननायाव खिफि हंलाया गोसोआव दुखु मोननानै गावनि जिउखौ गाव फोजोबनानै लाबाय ओहो बुजिनो मोनबाय आङो बै समाव फिसाया जोंनाव फैसा बिबाय थादोंमोन बे फैसाखौ बिनायनि जाहोना नोंनोसोमोन नोंनि थाखायसो बिदोंमोन फिसाया जोंनाव नाथाय जोङो गैयिनि थाखाय खामानि मावनायाव रां मोनैनि थाखाय होनो हायाखैमोन बेखायनो नोङो आंनि फिसालाखौ थि समाव होनो हायिनि थाखाय नोङो आंनि फिसालाखौ ब्रेकआप खालामदों नङासै गारलांदों नङासै औ सैथो खोथा बेफोर आंनिनो गोरोन्थि बेफोर आंनिनो भुल आंनि थाखायनो बेफोरबायदि जानांगौ जानानै फैबाय आङो मोजां मोननायखौ गोसो होनानै मोनामोन थाखा फैसा होनाय बिनाय लानाय बेफोरजों रुजुनानैसो मोजां मोनोमोन आङो बुजियामोन
मोननाया थाखा फैसाजों रुजुजाया माब्लाबाबो रुजुजाया नों दासो बुजिनानैलाय मा जानो आंनि फिसालानि जिउखौथ' नों जाबाय आं निमाहा बिबाबो निमाहा होथावजानाय बाथ्रा नङा आयै आरो आफा आंखौ निमाहा दाहो आंखौ हागौमानि साजा हो आइ आरो आफा नोंखौ साजा होनानैलाय जों मा मोननो फिसा जों गोरिब नखरनि मानसिफ्रालाय जेबो मुलाम्फा गैया बयजोंबो मुगैजानाय नेवसिजानाय नाख्रेबजानायानो जोंनि खाफाल मोदैयानो जों